गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। थांनाय माखासे साननि सिगां बिटिआरनि दाब दाब ओनसोलफोराव सिखाव खावनाय जाथाया नुजाथिदों। सिखाव खावनो थाखाय सिखावफोरनि गाग्लोबनायाव माखासे सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानो गोनां जादों, जायनि जाहोनाव पुलिस बिफाना सिखावफोरखौ दबथायनो गोख्रों नाजादों। थांनाय माखासे गेजेर समाव सिखाव खावनाय जाथाया सिरि जाथ'दोंमोन, नाथाय फिन खेब सिखाव खावनाय जाथाया नुजाथिफिनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसिनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि हिन्जावनि नेक्सा श'रुमाव सिखावफोरा रां लुट-पाट खालामदों। सिखावनि बेबादि लुट-पाट खालामनाय जाथाया चिरांनि सापागुरियाव थानाय नेक्सा श'रुमाव जादों। सिखावफोरा हुमखि होनानै श'रुमनिफ्राय 18 लाख रांखौ लुथिनानै लांदों। चिरांनि पुलिस बिबानगिरिया जाथाय जानाय जायगायाव थांनानै जाथायखौ नायबिजिरहैयो, नाथाय नेक्सा श'रुमनि खामानि मावग्राफोरा खौरांगिरिनि सिगाङाव जेबो रोखोमनि बिबुंथि होआखै होननानै मिथिनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव जाथाय गलाघाट जिल्लायाव दैखराव गलांनानै बिफा-फिसाज्लानि जिउ खहा जादों। बे जाथाया थांनाय 12 जुनखालि गलाघाट जिल्लानि सरुपथार उरियामघाटनि 2 नं आजारगुरियाव बे गिख्रंथाव जाथाया जादों, जेराव दैखराव गलांनानै सानै बिफा-फिसाज्लानि जिउ खहा जादों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला दैखराव दै गैयै जानायाव 60 बोसोर बैसोनि निरन्जन ब्रह्म मुंनि सासे सुबुङा दैखरनिफ्राय दै बोखांग्रा मेसिनखौ नायनो थांनायाव गालिननानै फ्राय 30 फुटसो गोथौ दैखराव गलाङो। गुबुन फारसेथिं बिफानि दैखराव गलांनायखौ रैखा खालामनो नाजानानै फिसाज्ला शिवम ब्रह्मआबो बिफाखौ बासायनो दैखराव हाबलांनायावनो जिउ खहा जायो। बिफा आरो फिसाज्लानि गोथै देहाखौ जेसिबिनि मददजों बोखांनाय जाबाय। बे जाथाया ओनसोलनाङैनो सोमखिखांहोदों। बे जाथाय जानाय दुखुथिया नखराव बिकेडब्लिउएसनि मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगयारिया खौरां लाहैदों होननानै मिथिनो मोन्दों। सेबाया 2023 मायथाइयाव एसएसएलसि आनजादाव उथ्रिसार जानो हायै बिजाथिफोरनि थाखाय कम्पार्टमेन्टेल आनजादनि सुबिदाखौ होनाय जादों आरो बे आनजादनि डेटखौ फोसावनानै होबाय। दा बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम एबा सेबाया 2023 मायथाइनि एसएसएलसि आनजादनि कम्पार्टमेन्टेल एग्जामनि डेटखौ फोसावनानै होबाय आरो बे आनजादखौ फैगौ जुलाइ दाननि 4 अक्ट'निफ्राय 8 अक्ट'सिम खुंनाय जागोन। जायफोर फरायसाफोरा कम्पार्टमेन्टेल आनजाद होनो गोनां, आनजादखौ मोजाङै होदो आरो आं आनजादनि रुटिनखौ स्क्रिनआव होनाय जागोन, नायनानै लादो। बिटिआरनि बायजोआव थानाय बिकेडब्लिउएसआव गोदान आफादनि जोनोम। इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेसन सुंद'यै इउबिपिएफआ दायो बिकेडब्लिउएसआव दाफुंजादों। गुवाहाटि नोगोरमानि गरसुकनि साखाथियाव थानाय बालाजी मन्दिरनि नब्लाङाव इउबिपिएफ मुंनि गोदान आफादखौ दाफुंदों। नगेन्द्र बर'नि दैदेननायाव जानाय गेवलां मेलाव गाम्बारु मोसाहारिखौ आफादगिरि आरो बाबु बर'खौ गाहाय नेहाथारि हिसाबै गोदान आफाद इउबिपिएफआव बिबान होनाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिकेडब्लिउएसआव सोलिबाय थानाय इसिङारि बेले-बेजे आरो बिकेडब्लिउएसि खुंथायआ रायजो-राजाफोरनि थाखाय जौगाथाय बिथिङाव फेलें जानायनि गोख्रों अजद दैखांदोंमोन। बेबादिनो दायो बिकेडब्लिउएसआव गावस्रालायनाय थासारिया सोमजिखांदों। इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेसन गोदान आफाद दाफुंनाय समाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों होननानै मिथिनो मोन्दों। बिटिआर सरकारनि मोनसे थान्दै हान्जाया आसाम सरकारजों सावरायनाया जोबोरैनो फिथाइ गोनां। बिटिआर गोरोबथा बायदियै गहपुरसिम मोन 60 मासि बारायगोननि थांखिखौ फाइनाल खालामबाय। बेनि अनगायैबो आसाम सरकारा गहपुरसिम माखासे गामिफोरखौ फुवारनो बाथ्रा होबाय आरो फैगौ आगस्त दानाव बेनि फिथाइखौ फोसावगोन। थांनाय 12 जुनखालि आसाम सरकारजों बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै गोनांथार सावरायनायनि सायाव गुवारै फोरमायनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम सरकारजों सावरायनाय फिथाइ गोनां बाथ्राफोरखौ गुवारै मिथिहोदों। बिथां रन्जित बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बे सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथा बायदियै सनितपुराव गं 1933 फरेस्ट भिलेज आरो बिस्वनाथआव 5879 फरेस्ट गामिफोरखौ सोसननायनि गिबि मन्थ्रिया बिथोन होबाय। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिकेडब्लिउएसनि सिङाव थानाय गासै बर' गामिफोरनि जौगाथाय खामानिखौ मावफुंनो थाखायबो बिथोन होबावदों। गुबुन फारसेथिं कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय गासै बर'फोरनि थाखाय एसटि मर्यादा होनायनि सायाव गोनांथारै सावरायदों आरो बे आयदानि सायाव थाबैनो मोजां फिथाइ मोनगोनखौ आसा खालामो।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारायाव थानाय सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। सरलपारा ओनसोलाव थानाय गं 23 गामिफोरखौ सरकारा थाबैनो इभिक्सन खालामसिगोन। इभिक्सन खालामनाय बेलायाव सरकारा माब्लाबाबो कमप्रमाइज जाया। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे समाव क'क्राझारनि सरलपारा ओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय गं 23 गामिफोरखौ गोख्रोङै सांग्रांथि होदों। बिथां रनजित बसुमतारिया बुंदों, बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो आयेन बेरेखा फसंनाय न'-बांफोरखौ इभिक्सन खालामजोबगोन। बबेखानि सरकारा इभिक्सन खालामनायनि फारसे कमप्रमाइज खालामा होननानै रनजित बसुमतारि बिथाङा बुंबावो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों रनजित बसुमतारिया बुंदों, हाग्रा ओनसोल फोजोबस्रांग्राफोरखौ सांग्रांथि होनानै बुंबावदों, जायफोर 2005-2006 मायथाइनि दिसेम्बर दानसिम हादानाव थादोंमोन, बिसोर सुबुंफोरा जेबो गिनांगौ गैया। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।